कलेक्टिव फार्मार्स अर्गेनाइजेशन फर एग्र' इकनमिनि जानानै मोननैसो खोथाखौ बुंनो होननानै आवगायदों मिडियानि गेजेराव जे बर'फोरनि जे राजनितियाव दिनै मोनसे गोदान मोनसे बिथिं फैदों। बे बिथिङानो जादों जे जोंनि माखासे मानसिफोरा बर' मानसिफोरा दिनै बिजेपिआव जइन जानायनि माखासे धुमधाम सोलिगासिनो दङ। दा बे बाथ्राखौ लानानै जुदि नायोबा बर'फोरनि राजनितियाव थांनाय समफोराव पिटिसिनिफ्राय लानानै बर'फोरनि राजनितिखौ जोङो मोनसे बेलेग नोजोरजों नायबोदों जे बर'फोरा रावबो बै समनिसिम दिनैसिमहालागै रावबो बिब्दि अर्गेनाइजेशनखौ सालायबोबाय थानाय बा जोंनि जातीय इस्युफोरखौ खामानि मावबाय थानाय मानसिफोरा थोंजोङै राष्ट्रीय दलफोराव हाबनाय बिदि नोजोर नुफेरबोआखै। खिन्थु दिनैनि समावहाय जोङो नुनो मोनबाय जे UBPOनि माखासे दैदेनगिरिफोर आरो BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा दिनै BJPआव जइन जानायनि मोनसे धुमधाम सोलिदों आरो बियो दिनै स्टार्ट जाबाय। दा बेखौ जुदि नायोबा जोङो बर'नि राजनितिकआव मोनसे गोसोम अध्याय बा गोसोम दिन होननानै जों बुंनो हायो। मानोना जोंनि जातिखौ बे ओनसोलखौ जुदि जोङो मोजाङै उन्नति खालामनो नांगोनबा जोंनि साननाय हनायनि गेजेरजों बेखौ मावफुंनो नांगोनबा बे ओनसोलनि बाथ्राखौ जुदि मोजाङै मावफुंनो नांगोनबा सरकारि सिस्टेमाव बेखौ आन्सलिकताबादनि गेजेरजोंसो हागोन। जोङो आन्सलिकताबादनि सिन्ता सरसाजोंसो जोंनि सिन्ताखौ बेवहाय प्लेस खालामनो हागोन। खिन्थु राष्ट्रीय सिन्ताया जाबाय दिल्लीनिफ्राय जानाय सिन्ता, मिडिल इन्डियानिफ्राय जानाय जे सिन्ता, बे मिडिल इन्डिया आरो दिल्लीनिफ्राय जानाय जे सिन्तायासो जोंनियाव इनपुट हिसाबै फैगोन। दा बेखौ जोङो बिट खालामनो थांनाया जोंनि मानसिफोरा बेवहाय हाबनानै थांनाया जों बिथांमोननि शरणागत जानाय आरो बेखौ जोंनि जायगायाव लाबोनायसो जागोन, जोंनिखौ जों लांनो हानाय नङा बा बेखौ जोङो खालामनो हानाय मोनसे अबस्था थाहैगौमोन। दा खोथाया जाहैबाय मा बियो मानो थाखाय जाखो होननानै जों बिजिरनो थाङोबा जों नुगोन थांनाय आगस्ट दानाव जे मोनसे सेसननि गेजेरजों जे बिटिआर एकर्डनि दफा बायदियै बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बेखौ दाफुंनायनि बाथ्रा दंमोन आरो बियो आगस्ट दानावहाय बियो एसेम्ब्लियाव पास जानायनि बाथ्रामोन। खिन्थु बेखौ मा खालामनाय जाबाय जोंनिनो बर'फोरनिनो हानजानि आसाम सरकाराव थाफानाय जे BPF हानजानि मिनिस्टारफोर जायहा नडेल अफिसार हिसाबै खामानि मावनांगौमोन बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा बेखौ बेवहाय पुटआप खालामालासिनो गुबुन काउन्सिलफोरखौ बेवहाय पास खालामनाय जाबाय, जायनि थाखाय बै मानसिफोरा खुद्रिदों। आरो बेयावहाय जिरायनाय समावहाय जे बिथांमोननिनो दैदेनगिरि बिश्वजित दैमारिया बुंनाय मथेब्ला जे बेयावहाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ वेलफेयार काउन्सिलखौ मानो थाखाय लाबोनाय जायाखै बे बाथ्राखौ सोंनायाव चन्दन ब्रह्मआ थोंजोङै बुंदों जाहैबाय बेखौ बे खामानिखौ बेवहाय लाबोनो थाखाय हाग्रामा महिलारियानो बादा होदों, बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्ट बुंदों होननानै बिथाङा फोसावदों। दा बिब्दिब्ला जों नुगोन जे हाग्रामा महिलारिनि भुल स्टेपनि थाखायनो मोनसे रं स्टेपनि थाखायनो जोंनि बर' मानसिफोरा राष्ट्रीय दलाव जइन जादों होननानै जों बुंनो हायो। दा जोङो जोंनि आन्सलिकताबादखौ दैदेननो थाखाय आं बेखौबो बुंनो लुबैदों जे हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जिखिनि खामानिखौ मावनो हायाखै बा मावनायनि थाखाय उसुबिदा जानानै बिथांमोना गुबुन दोलोआव थांदों, बै राष्ट्रीय दलफोराव हाबहैदों। खिन्थु आन्सलिकताबादखौ फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोननि सिन्ताखौ मोनसे मोजां लामाजों लांनो थाखाय बेयावबो माखासे आन्सलिकताबादनि राजनिति हान्जाफोर दङ, बर'फोरनि गेजेरावबो दङ। बेयावबो थांनानै बिथांमोना खामानि मावनो हानायनि मोनसे स्कप लानो हायोमोन थोंजोङै बेवहाय थाङालासिनो। ओंखायनो बेखौ जोङो मोनसे बर'फोरनि राजनितिनि मोनसे गोसोम अध्याय बा ब्लेक चेप्टार होननानै जों बुंनो हायो। आं सासे बर' सुबुं हिसाबै मोनसे बेखौ खावलायनो लुबैदों मोनसे आरो जातीय संगठनफोरजों गोबाव सम थाबोनाय हिसाबै बे नोजोरखौ आं होनो लुबैदों जे राष्ट्रीय दलाव थांनानै बै मानसिफोरा जोंनि एजेन्डाखौ जों जे मोनसे गेरेमसा हारि दानो नागिरदों बा जोंनि राव हारिमुखौ जौगासार मोनसे महराव लांनो नागिरदों, बे जौगासार महराव लांनो थाखाय बिथांमोना जोंनि एजेन्डाखौ राष्ट्रीय मर्जानि माबायाव लांनो हागोन ना हाया, बे मोनसे जोंनि बिराद गिदिर कुइसन। मानोना बेयाव स्कपबो थाखानाय नङा। मानोना BJPआ दिनै मोनसे नितिजों खारदों जे एक भारत फोरानोखि दिनैनि समावहाय BJPआव हाबनो होननानै थांदों बा हाबहैदों बर' लिडारफोर, बर' दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ आं सासे बर' मानसि हिसाबै मोनसे आपिल आरो कालेक्टिभ फार्मार्स अर्गेनाइजेशन फर एग्र' इकनमिनिफ्राय मोनसे आपिल खालामदों
जाहाथे बिथांमोननि खामानि मावनाया राष्ट्रीय दलाव थानानै बिथांमोननि खामानि मावनाया जोंनि जातिनि जोंनि हारिनि बिन्दोसेबो जाहाथे खहा जानाय खामानिखौ जाया आरो जोंनि हारिनि जि एसपिरेसन जोंनि जि लुबैनाय जे बेसेबांबां सम गोबाव सम आन्दलन खालामबोनानै जि मोनसे उद्देश्यजों जोंहा आवगायबोबाय थादों बे आवगायबोनायाव जाहाथे बिथांमोना अरिहना होनानैसो खामानि मावलांगोन आं बेखौ बिथांमोननिसिम खावलायनाय थाबाय आरो बिथांमोनखौ आं खावलायबावनो लुबैदों जुदि हायोबा जे राष्ट्रीय दलाव जयेन जायालासेनो जोंनि आन्चलिकताबादखौ स्ट्रें खालामनो थाखाय नोंथांमोना गुबुन मोनसे आन्चलिकता जि दोलो हानजा बे हानजाफोराव जयेन जानानै खामानि मावलांनायखौ आं लुबैदों आं खावलायगोन बिथांमोना जाहाथे बिदि खालामालासेनो बिपिएफखौ गाज्रि मोनदोंबा एनादार जों अपसन लानानै खामानि मावनांगोन अपसना राष्ट्रीय दल नङालासेनो जों गुबुन मोनसे जोंनि हारिनिनो बा जोंनि ओनसोलनिनो मोनसे आन्चलिकताबादखौ लानानै खामानि मावोबा साबसिन जागोन होननानै आं सानो